दिनैहाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों 13 बोसोर बैसोनि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि जि जोलुर बादायलायनाय इन्टार आन्सलिक, बियो दिनै फैयै फैयै जोबनानै थांबाय। आरो बे खेलायाव जोबोद माने गोजोननाय आरो रंजानायखौ जों मोननो हादोंमोन। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे सिमां, बड'फाया होलांनाय बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौनि सार्थआव जि दानि इयुन जोलै हान्जा बिथांमोनखौ जाथिनि सार्थआव नोजोर होनानै जि फाउन्डेसन लेभेलनिफ्राय दिनै गेलेनाय बिथिंजों लांनो सिगांदों, बे आयदाखौ दिनै ओनसोलनि रायजो राजा, दिनै बे रनसायथाम दालाय एबसुनि सिङाव थानाय जि गसाइगाव गामिनि साफ्रोमबो रायजो राजा, हिनजाव हौवा, सेंग्रा सिख्ला बयबो जोबोद माने गाजा गोमजायै मदद होदों। आरो बियो मोनसे जोंनि थाखाय गुड साइन, जुदि जोंनि समाजा न'खरनिफ्राय, गामिनिफ्राय, ओनसोलनिफ्राय बयबो बेक्ति, गारजेन आरो जोंनि समाज, जोंनि आफादफोर, दैदेनगिरिफोर, जुदि जोङो बे मोनसे सिन्थाधाराखौ पजिटिभ लेभेलजों जों लांबाय थायोबा निस्सय बर' हारिया गेलेनाय बिथिंखौ लानानैबो जोङो गोजौ फारसे मुलुग दरबाराव जोंनि सिनायथिखौ आलादा भाबै जों दोननो हागोन, बेखौ जों फोथायनो हायो। आरो बर' हारि हिसाबै जोलुर गेलेनायजों बा गुबुन गुबुन गेलेनाय बिथिंजों बिराद मोनसे थोंजों सोमोन्दो दं, जाय गेलेनायाव जोंनि बर'फ्रा बा ट्राइबेल हिसाबै दिनै state level, national level, international लेभेलाव जोंनि गोसोनि बोलो आरो जि मोनसे स्किल, टेलेन्ट, बेखौ लानानै जिबायदि केरियारखौ दानो हाबाय आरो गाव गाव केरियार दानायजों लोगोसे दिनै हारिखौ जि लेभेलाव लाबोनो हादों, बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दा दिनैहाय बे फाइनाल मेचआव निसिमा दख'रा आन्सलिक एबसु आरो सिडली चिरां दख'रा एबसु मोननैनि गेजेराव माने जोबोद नारा नाथा जि मोनसे नाजानाय बियो जादों। नाजानायनि गेजेराव खोब मोनसे मोजां खेला, जि खेलानि आदर्श, डिसिप्लिन, बेखौ बयबो जोंनि गेलेगिरि फंबायमोना देखायदों। आरो बाहाय दिनै जों नुबाय निसिमाया से गर लानो हादों आरो सिडली दख'रा एबसुआ गासै 5 गर लानानै दिनैनि फाइनालखौ बिथांमोना गाजा गोमजायै जाफुंसारबाय। बिनि थाखायनो आं आसा खालामदों, फैबाय थानाय समाव साफ्रोमबो जेननाय देरहानाय जों चिरां जिल्लानिफ्राय मोजां मोनसे बिथांमोननि स्किलखौ नायनानै जों मजबुत टिम सेलेक्ट खालामनानै जों गोजौ फारसे लांनायनि जि बेबस्था बा जि मोनसे सिन्थाधारा, बियो जोंनाव दङ। गासैबो गेलेगिरि जोंनि दख'रानि बयनिसिमबो आं दिनै चिरां जिल्ला एबसुनि जानानै बाहागो लानायनि थाखाय आं साबायखर बावबाय। आरो साफ्रोमबो गेलेगिरिफ्रा गेलेनाय फारसे इयुनाव केरियारखौ लांनो हागोन, बेनि थाखायबो आं बिथांमोननिसिम आंनि माने बेस्ट उइसेसखौ आं बावहरदों। आरो फैबाय थानाय समाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानांगौनि सार्थआव दिनैहाय बड'फाया जि जोंनो लामा होलांदों, जि सिमां सुजुलांदों, बे सिमांफोरखौ लानानै मोगथाङाव जाफुंनांगौनि थाखाय जोङो फाउन्डेसन लेभेलनिफ्राय जोंनि जेनेरेसनखौ, आपकामिं जोंनि फिउचार जेनेरेसन बिथांमोनखौ जों बोखांनायनि जि गुबुन गुबुन बिथिं, एक्टिभिटि, जि सिन्थाधारा, बेखौ लांबाय थागोन। जोङो दिनै बेनि थाखाय साखा फारा जानानै दं।